गाइस जोङो दिनै बेंकआव फैफिनदों फन खालामनानै माने लेंहरफिनदों माने फैसा जानोखि बे एकाउन्टाव माने फैसा एसे दंमोन बेखौ माने ट्रेन्सफार खालामनो जानोखि एकाउन्ट नाम्बार होबोदोंमोन बे एकाउन्ट नाम्बारा माने रं जादों बेनिखायनो माने फन खालामनानै लेंहरफिनदों बेनिफ्राय जोङो दायो थांगासिनो दङ बेंकआव इन्डिया बेंकआव दाख्लै जानोखि मादोंमोन बेयाव थांफिनगासिनो दं आरो बाइकजों थांगासिनो जोङो दायो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थांगासिनो एसे गोजानानो भिउसफोरखौबो देखायलांगोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जायगाफोरखौ मोजाङै नायनो हागोन आरो जानोखि माने गुबुन जायगानि डेभेलप जायगा जानोखि माने तेलेंगाना स्टेट जायगायाव दं नालाय बे जायगानि जानोखि माने भिउसफोरखौ नायनो हागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दायो थांगासिनो दङ थांनानै बेंकनि खामानिखौ मावनोसै माने थांगासिनो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिउसफोरखौ नायबानो जाबाय आरो बिदिबा थांगासिनो आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोराङाव थाफानानै खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो आन्दायबाय मोनथिला मा खालामबावगोन नाथाय नों जिउ फैयो थाङो आंनिफ्राय मा नागिरो सायखं आरो सोर सासेया फोथाय खेबस' फोथायनाय आरो फोलानाया मानो जाबावो फोथायनाय आरो फोलानाया मानो जाबावो जेराव जिउनि थांलाय फैलाया सैथो सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस'
फैगासिनो दङ गाइस जोङो एकदम दाबो मोनफैयाखै एकदम गोजानानो बिराद गोलाव जायो भिडिअ ओंखायनो बानायजोब्बाय आरोना बिराद गोलाव बावसोमोन ओंखायनो आं माने स्पिडाव होना होयो बेनिफ्राय माखासेखौ होजोबदिया आङो बिराद गोलाव जायो भिडिअआ माने होजोबबाथाय आरोना फैगासिनो दङ जों दायो गाइस बेंकआवनो दाबो मोनफैयाखै बेयाव जों एसे थाव सोनानै ओंखारबाय नायलांबाय थाबानो जाबाय गाइस सोराङाव थाफानानै खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो आन्दायबाय मोनथिला मा खालामबावगोन नाथाय नों जिउ फैयो थाङो आंनिफ्राय मा नागिरो सायखं आरो सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोराङाव थाफानानै खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो आन्दायबाय मोनथिला मा खालामबावगोन नाथाय नों जिउ फैयो थाङो आंनिफ्राय मा नागिरो सायखं आरो सोर सासेया फोथाय खेबस' फोथायनाय आरो फोलानाया मानो जाबावो फोथायनाय आरो फोलानाया मानो जाबावो जेराव जिउनि थांलाय फैलाया सैथो सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' गाइस जोङो बेंकखौ मोनफैबाय बिदिब्ला इन्डियान बेंक बेयाव हाबनोसै जोङो हाबखानानै खामानिखौ मावखांबाय बेनिफ्राय दायो बाहेरायाव दं आं नै बाहेरायाव भिडिअ बानायदों आं सिङावथ' एलाव गैया नालाय बे आरोना खामानिखौ मावखांनानै जोङो दायो माने न'आव थांफिनसै
बे आरोना लोगोफोर मोजां मोनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिउसफोरखौ देखायदों आङो नैबेयाव बिराद दावराव जादों मानि दावराव बेखौथ' मिन्थिला जाहैबाय बिराद दावराव जादों मानो जानला लालाय पुलिसफ्रा होबथाखौनो हालायाखै बिराद खारग्लुंलाबायनाय जादों बेयाव निउसावबो होलायदोंमोन बिराद दावराव आरो बेयावबो मानि मा दावराव जादों मिथिया भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस मोजां मोनोबाथ' आरो मा होनो आरो होनाय आरो लानाय मोजां मोनलायनाया होनाय आरो लानाय मोजां मोनलायनाया जिउहां बियो जेब्लाबो बयनिबो नों आंनि आं नोंनि आं मालाय बोरै नोंखौ नागारनो सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोराङाव थाफानानै खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो आन्दायबाय मोनथिला मा खालामबावगोन नाथाय नों जिउ फैयो थाङो आंनिफ्राय मा नागिरो सायखं आरो सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेनो दिनैनि ब्लगा बेनो आरोना बेंकआव थांनाय फैनाय दिनै बे माने मोननै भिडिअ बानायनाय जाबाय बिदिनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर आं बेंकआव थांनाय बेखौनो ब्लग बानायनाय जाबाय आरोना जास्ट भिउसफोरखौ देखायनाय जाबाय आरोना थ' लोगोफोर बेनो आरोना गाज्रि दामोन लोगोफोर भिउसफोरखौ नायथों होननानै देखायनाय जाबाय आरोना बाय बाय थेंक्स फर वाचिं